Hello friends, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो जोबोद मोजाङैनो दङ. So friends, दिनै आङो सरस्वती पुजा नायनो थांगोन. So जोंनि कलेजाव जागोन ओमफ्राय बेयावनो नायनो थांसै लोगोफोरजों ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो. ओमफ्राय आं दासो सिखारनायखाय फुंनि ओरैनो बाहेरायाव थाबायलाबायदों. दायो ओमफ्राय 10:00फोरावसो थांगोन जोङो कलेजाव ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना. Jangan kudung ka ba? Huh? बुथेथे नुदो आंखौ. So मोखां बुगोराखै आं थाथो इदिनो हारसिंनो रानलांथो मोखाङा पहरखौ नुवाखै
Putete. So dini आङो सारिसो गानगोन नंदो सारि South Indian look खालामगोन नंदो बेसां टाइम जाखोबा मोखांखौ रानसावसाव मोनदो क्रिमखौनो फोनथ'नोसै दायो दुगैगोन माने दा दसेनो दुगैगोन सीने में अगर तू चाहिए Vaseline दुगैनो बासोदो आंखो सान्दुङानो एसां दुङाखै माने सान्दुं एसां जायाखै दंकलाव सान्दुं बांसिन ओंखारबासो दुगैगोन गोजांदो मेहेन्दिखौ इमारजेन्सि माने दसे माने खानसे नांनाय ओमफ्राय सुबानो खारनाय मेहेन्दिखौ बायदो दा लानि ना दुगैखांना लानि जाबाय आरो दुगैखांना लाबाबो टाइम मिलायगोन ना मिलायाबा टाइमाबो 8टा जाबाय 9टायानो जासिगोन लाग्रोनोसै दसेनो खारै माने नों मवाबा थांब्रबनो गोनां जाबा ओमफ्राय याव नोङो मेहेन्दी लानो गोनां जाबा थाबनो नांगोबा नोंनो थाब नांनाय नांगोबा बेखौ लाजागोन बेखौथ' बयबो मिथिखायो खोमा आं बुङाबाबो दुगैखांबाय आङो लोगोफोराबो फैबाय जोंहानावनो ओंखारोनो नै मालाया दख'ना गानदो नाय नोंखो खासे सारि गारि सारिनो हाय आंबो ओंखारनोसै नायबाय थादो नै देलायबाय आङो नै मालाय तामिलि नामा मा होनो इखो बिथिं आरो ओंखाम जानो नागिरदों सानदिनि मा मैगं होदोंलै दार्लिं गोदाव सोराव मोनजोब्बाय नै दा मायाव जना दोङो जोङो नोंसोरबो फाग्लि बायदि जाजोब्बायसो आंथ' नुवाखै नोंखा नै बिदि ज' थफ्रायानो मोजां नङाना सब पिम्पल्स नुजोबो बे आइफनाव साला आंथ' नंदोंमोन आइफन लाबा आंखौ साइज नुसिगोन ओइ मायबा सब नुजोबो असाइस बसाइस रियेलावबो बिदि नुबावा पिम्पलखौ आइफनाव जेरैबायदि खिथियो खनायाव नागिरजोबलै खालामनो जों खाथाखौसो फट' साफायना होनांगौ दे रावबो गैया जों खालामनोसै माथो खालामदा दे थाना नोंसोर
love you deh. Kamu di sini. Coba kamu kayak hati. Deh, terus coba. Nung kasi din na. Ro ang da sapakam ko nang kaidin na nung la. So, mabasan faydo जोङो. मा जागोन नोङो? मा खालामनो दायो ba? नों मा जागोन? Chowmin. 30 taka खोनो मोननै जागोन. वा Dila, rida ka sa kan mas. So, जोंनि दिनै सरस्वती पुजा नायनाया Ma kung kita ni. जों सोलिनि जोंनि सरस्वती पुजाया बेसेनोसै मबाइलबो चार्ज गैला मबाइलबो चार्ज गैला आंनिया दिनै थ' मार बरिं मोनखाबाय गोदाव सोरावसो मोनदों दिनै थेवबाबो बेसेनोसै थेंक इउ फर वाचिं बाय बाय लाभ इउ अल लाइक साबस्क्राइब खालामदे दा बाव मा बाय बाय लाइक साबस्क्राइब खालामना होदे बाय बाय Bye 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 bye. See you soon.